सराइदेर जिल्लायाव खोमसि फोथायनानै सासे 7 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ बोलि होनायनि सन्देहजों सानै सुबुंखौ हमदों। बे जाथाया सनारि सोहोरनि थिंगालिबाम गामियाव सोमजिदों। जाथाय थिलियाव फुजा फाथाल होनायनि मुवा बेसादफोरबो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। निउ बङाइगावआव सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों गोबां बिबांनि बारमिस सुपारिखौ हमनो हायो। सोनाब फारसे खारनो लानाय कान्चनजंगा एक्सप्रेस रेलगारियाव सिग्रोमनाय हाबाफारि लानाय समाव गासै 250 बस्ता बारमिस सुपारिखौ बोखांनो हायो। बोखांनो हानाय सुपारिनि बेसेना 50 लाखसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। करिमगन्ज जिल्लायाव आसाम पुलिसनि एनकाउन्टाराव सासे दुथांनि जिउ गोमादों। जिउ गोमानाय दुथांखौ नुरुल इस्लाम होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि नुरुल इस्लामखौ थांनाय समबारखालि बदरपुर रेल स्टेशनाव हाथियारजों लोगोसे हमनो हादोंमोन। पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायाव गुलि गावदों होननानै पुलिसआ फोरमायदों। जानाय लोंनायनि फिसा बाथ्राखौ लानानै लामदिंनि लाइमोनखौ बकाजानाव बुथारनाय जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ लामदिंनि हाथिकली ननके बस्तिनि थागिबि बाबलु कार्मी होननानै सिनायथिदोंमोन। नाजिरानि गेलेखि लाइन गामिनि बिस गोनां फुजानि प्रसाद जानानै बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरनि गेजेराव दिनै फुंनि समाव सासेनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ गेलेखि लाइन गामिनि 32 बोसोर बैसोनि लहित गगৈ होननानै सिनायथिदों। आफगानिस्तानाव थाबथानानै थानाय इउक्रेन हादरनि सुबुंफोरखौ लांनो फैनाय एयारलाइनखौ सिनायमोनि हाथियार लानाय दुथांफोरा हाइजेक खालामदों। हाइजेक खालामनाय एयारलाइनखौ हाथियार लानाय दुथांफोरा इरानाव लानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों।